आंनाव होद नै दालाय नङा लोगोफोर जोङो फैयै नै बैसागु बोथोरखौ जोङो देग्लाय कभिड-19 नि थाखाय जोङो खुंनो हायासै बेखायनो जोङो फिरफिला दैखोनानैल' दिनै बुद्ध पुर्निमाबो आरो रबीन्द्रनाथ टाइगरनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै पुर्निमा आरो लोब्बा लाखिनानै दिनै 24 थांबाय नामा बैसागनि बे समाव जोङो बैसागुनि नामै फिरफिला बिरहोनानैल' दोननो नागिरबाय जों बोसोरफ्रोमबो फिरफिलाखौ बिरहोखायो फिरफिलाखौ बिरहोनो नागिरबाय आङो बेनिफ्राय गामिनि माखासे रायजो राजाफोर दङ नाथाय सम आरो बोथोर मिलायैखाय मानसिफ्रा खम जाबाय नङाबा जों बोसोरफ्रोमबो बैसागु फांसनखौ जोबोर गिदिरै बानायो आरो जोङो बानायबोगासिनो दङ जोङो एसे गैयाब्लाबो लकेल सिंगार आरो साफा सानै सिंगारखौ लेंहरनानै जोङो बोथोरारि फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालियोमोन दा जोङो उपाय गैया कभिड-19 नि थाखायनो जोङो बैसागु बोथोरखौ देग्लाय खुंनो हायैनि थाखाय बेखौ खालामना दोनदों आरो दायो जोंनि हारिमु आफादनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा आंखौ फंनैसो बुंनो थिननायलाय आङो बैसागु बोथोरनि सोमोन्दै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायबाय लोगोसे नोंथांमोननोबो आङो फोरमायहरनो सानदों आङो मा बुंदोंमोन माने बैसागु बोथोरा जोंनि बर' हारिनि मोनसे बोथोरारि फोरबो जोंहा बर' हारियाव मोननै फोरबो थायो मोनसे धोरोमारि फोरबो आरो बोथोरारि फोरबो जोङो धोरोमारि फोरबो होननानै बुङोब्ला गिबियावनो जों बुंनो हायो जे बाथौ फुजा नैथि मंगलबार खेराइ फुजा आरो लोगोसे ख्रिस्टियानफोरनि थाखाय बर'दिन बायदि बायदि जोंहा धोरोमारि फोरबो थायो नाथाय बे बैसागुआ जाहैबाय बियो धोरोमारि फोरबो नङा बियो बोथोरारि फोरबोआ जाहैबाय बेवहाय खुनु धोरोमारिजों लोब्बा गैया बेवहाय गासिबो धोरोमनि सुबुंफ्रानो बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै खुंनांगौ एबा रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनांगौ थिग बेबायदिनो लोब्बा लानानै जोंनि बे दरबा गामि दं बावहाय गेजेराव मोनसे पुर्निमा बाजार होनाय दङ बेनि गेजेराव मोनबा गामिजों माने जोङो जयै बे बैसागु फांसनखौ बानायनाय जायो स' बावहाय गोबां गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर दङ जेरै बाथौ धोरोमनि ब्रह्म धोरोमनि ओमफ्राय ख्रिस्टियान धोरोमनि लोगोसे जयगुरु बायदि बायदि धोरोमनि दङ बेवहाय जोङो दिनैसिमबो ख्रिस्टियान धोरोमनि मानसिफ्राबो बे बैसागु फांसनखौ गोग्गोमै बाहागो लाफायो खुंफायो आरो बोसोरफ्रोमबो मानिबोफायो लोगोसे हिन्दु धोरोमनिफ्राय जेरै बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम आरो बायदि बायदि धोरोमनिया बे धोरोमखौ मानिफायो मानो होननानै बुङोबा जोंनि बे पुर्निमा बाजारा सानो जे बेवहाय बेसेबां धोरोमारिफोर दङ जोङो रायलायलायनानै सानदों जे बियो मोनसे धोरोमारि फोरबो नङा बियो मोनसे बोथोरारि फोरबोसो बिनि थाखायनो जोङो बोसोरफ्रोमबो बे रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै जोङो खुंबोबाय थादों दा बियो जोंनि रायलायनानै जोङो दरबा गामिजों ज' जानानै रायलायनानै दिनै खुङै खुङै बियो थामथि बोसोरमोन नाथाय बे थामथि बोसोराव जोंहा जाफुङासै मानोना जोङो बुहुमनाङैनो बे कर'ना भाइरास कभिड-19आ जोंनि हालोदखौ गाज्रि खालामदों बिनि थाखाय जोङो बे फोरबोखौ देग्लाय रंजालि बैसागुखौ जोङो खुंनो हायासै दा रायजो राजा नोंथांमोननि जायगायावबो बैसागु बोथोरखौ फैगौ बोसोराव बिदिनो गाजा गोमजायै खुंदो आरो बेखौ बयबो मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा साननानै लायो जे बियो मोनसे बोथोरारि फोरबो होननानै बेखौ धोरोमजों लोब्बा गैयालासे बयबो खौसेयै गाजा गोमजायै खुंलाङो बेनो आरो दा बुंनांगौआ नाथाय बे बैसागु फोरबोआव गोबां मानसियानो जेनेबा जौ संनांगौ होननानै सानो नाथाय नोंथांमोना माखासे धोरोमनि मानसिफ्रा जौ संनायखौ मोजां मोना जादोंब्लाबो नोंथांमोना जौ लोङाब्लाबो बे माखासे बैसागु बोथोरनि फालिनायखौ फालिफानो हागोन मानो होनना बुङोबा नोंथांमोननि न'खराव थाङोब्लाबो जोंनि बे एरियायाव हिन्दु आरो ख्रिस्टियानबाबो जों ज' हाबलायो बैसागु बोथोरावबो मानो होनना बुङोबा जायनाव जौ गैयाब्लाबो जों बिसिनाव साहा लोंनानै फैयो बायदि बायदि आरो दा जोबथारनायाव बेखौनो आङो बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोना आसा खालामदों भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो लोगोसे बाय बाय